गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय सनाफोर आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै नायसनबायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो सनाफोर दिनैनि ब्लगाव मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसां सना जोंहा दिनैहाय बेसर सुनोसैलाय फोराना गोदान मोनबाय गोदानसोलै हो गोदान खोमा गोदान ना फुरानासो दां मिन्थिया सेवफ्रामनाय हिसाबै नै थाव बानायनो बेसर सुलाखाबाय मुगजों हायखांसै नै लोगोफोर बेसर सुदों आंहा थाव बानायनोसैलाय थाव जोबलायबाय ना जाबाय थानायखाय थाब थाव जोबो जोंना थाव बानायनो नै बेसर सुदों बेसर वाटार साप्लाइनि सुनबाय नामा दैयाबो थागसे हगार हरदों हाजारथ' नागारो नामा बेबायदिनो मोजां सुनांगौ ना नोगोद दै नांगौ माखासे बैथिं सुबाय मटरजों बे आंहाबो सुबाय आरो साजाबा आंना सुनो गोरोंथारहाय स्रेया मामि नोंबो सुयो बिमा फिसा बेसर सुबाय नै जोंहा लोगोफोर आंहा बेसरखौ सुखांनानै दै फसरबाय मनाखौ आराम आलायनानै दोनबाय दै सर'नायनि लामसै एबार औ मनासो दंबावो बेसरखौ दै फसरबाय आलायनानै दोनथ'बाय आरो दै सर'नायनि लामनोसै एबार आं दा बेसरखौ फोरानबाय लोगोफोर प्लास्टिक सायाव नेट होनानै आरामसे दै सर'खांनानै फोरानबाय एबार ओरैजाय गय दानखावनानै फोरानबाय बेसर सान्दुं दुंबाथाय फोराननाय खामानि बेसर सुखांनानै साहा एसे लोंसै आं ओमफ्राय दुगैनोसै दुगैखांनानै ओंखाम जानोसै जा ब्रेडजों साहा लोंसै साहायाबो जाबाय लोगोफोरावनो मोनजोब्बाय गासिबो दालि जल ब्रा आलु पटल लाब्रा थाना फ्राय एसे जानोसै आंहा एबार दिनै संनायखौ दिन्थियासां लोगोफोर नोंसिनो लुबै आं लोंसै ब्रेडजों साहा जानोसै आंहा ओंखाम जानोसै आंहा मैथा नाथुर ना फ्राय एसे दालि जानोसै लोगोफोर दिनै बेदर गैया ओंखाम उखैथारबाय बेसर सुनानै मेंबाय लोगोफोर